मा जाबावनांगौ जाखो बिफा माबा संख्रि फानलु हालदै जिरा मस्लायाबो सेस गैला जोबथारबाय दिनैनिफ्राय मा जाबावनांगौ जाखो माइरंआबोथ' मैया मोनानिफ्रायनो रसा नांनानै थानांबाय जोङो आं मालाय माथो होनबावनो बिमा बे कर'ना भाइरासनि थाखायनो आंना साननायफ्रानो मोनसेबो जाला बे कर'ना भाइरास जानाय नङामोनब्ला बिमा बे जोंनि बारि खरलबनि जुंखामसेखौनो फाननानै जानो हागौमोन जोङो दा बाजाराव फाननो लांबाबो पुलिसफोरजोंसो बुजानानै हरजायो पुलिसफोरजोंसो जलाय सिखारलाय खालामनो हरजायो बुनानै हरजायो आरो रावबो बायफैला रावबो बायनो फैला पुलिसफोरा बुनायखायनो औहाय बिफा बिराद जारलासो मोनबाय आङो आयु फिसा माइरं होननायानो गरसेबो गैला जोंनाव माखौ जानानै थानांगौ जाखो जोङो मैगं थाइगंआबो गरसेबो गैला मैगं थाइगंआबो बारियावबो गैया नालाय आरो थाव संख्रि फानलुआबोथ' जोबखाबाय माजों जाबावनांगौ दे जोङो बिफा थां नों बेबस्था खालामहैदो सोरनावबाफोर माइरं एसे मोनबाय बायो खोमा देनां जुंखामखौ फाननो हायोब्ला बेजोंनो सुखुसै जोङो आयै जि ओंखाम उखैथारबायलै आङो ओंखाम उखैनानै थानो हाथारला उदै साजोबबाय ओंखाम उखैथारबाय आं ओंखाम जि उखैबाय आइलै ओंखाम लाबोदो आं ओंखाम उखैना थानो हाला आङो सना र' दे बाबु सना बाबाया नोंना दखानाव दासो थांनो नागिरदों माइरं लायनो दसे थादो दे होखि दे दसेल' नेथ' नोङो दानो फैगोन दानो माबागोन बाबाया आं खुरनानै होगोन ना नोंनो आं दौनानै होगोन ना बाबु आं दौनायखौ जायोना जाया नोङो सना आं दौनायखौ जायोना जाया आयै आंनो दौनायखौसो जागोन थां बिफा नों माबा लायदो थां गथ'आ ओंखाम उखैथारबायनो मैया हरनिफ्रायनो मोनजायासै एसेबो थां सोरनावबाफोरबाबो बिनानै लायदो थां नांगौबा बे जुंखामखौनो फाननानै उनावबाबो सुखुफिनगोन थां बिफालायलाय औ दे बिमा जागोन दे आं लायनि र' दसे थाथ' दे सना दे बाबु दसेल' थाथ' दानो थांगोन दानो फैगोन ओमफाया बाजैलै बाजै ओइ बाजै न'आव दंना गैयाब्रा मानसिफ्रालाय रावबो आयु माथो आगैसो फैदोंलाय औलाय बाजै औ हा मा जालायखोसै आगै दिनैसो बेसेबांबा गोबावनि उनाव फैनो रोंबाय नोङो माबालै बाजै बे कर'ना भाइरासनि थाखायनो फैनो हायाखैमोन आङो दिनैसो खुनुरुखुम फैनो हाबाय आङो नोंसिनाव बाजै हा मा खोथामोन आगै माबालै बाजै खोथाया बिराद जारलायाव गोलैनानै दङ आङो माइरंआनो गरसेबो गैया आंहा न'आव जानो माइरंबो गैला मैगंबो गैला जेबो गैला दा बेखायनो बाजैनावसो आङो माइरं एसे सेरसे मोनो खोमा होननानै लांनो फैदोंमोन आगै जोंहाबो माइरंआनो गैथारा लकडाउननि थाखायनो जेबोखौनो खालामना लानो हायासै दा खुनुरुखुमसो जानो दंसाबबायो जोंहाबो दा आंहा नोंनो माइरंखौ हरबाबो आगै जोंहालाय गाबोन समफोर माखौ जानांगौ माखौ जाना थानांगौ जोंहालाय नोंनो हरबाबो आं हरनो हानाय नङाहाय आगै सोरनावबा बिदो थां अननानै हरदो एसे बाजै अननानै हरदो गथ'आ मैया हरनिफ्रायनो ओंखामखौनो मोनजायासै आंना फिसालाया मैया हरनिफ्रायनो बिराद रसा नांनानै थानांबाय आङो आंनि जुंखामखौनो फाननानै नोंनो फैथारगोन दे आं जेबो हरनो हानाय नङाहाय आगै गाज्रि दामोन आंहा नोंनो हरबा गाबोन माखौ जानांगौ जारा जाथारगोन आंहा हरनो हानाय नङा आगै आं हरनो हानाय नङा दे अब्लालाय बाजै आं थांनोसै दस्रायाव बिहैनोसै आङो आबौ हा मा जाखो फिसौ माबालै आबौ अननानै आंनो माइरं सेरसे हरथ'दो आबौलै आंखौ अनहरदो आबौ आंहा बिसि फिसा मैयानिफ्रायनो ओंखाम मोनजायैया जि गोबाव जालाय लांबाय मैगं थाइगंबो गैला माइरंबो गैला संख्रि फानलु हालदैबो गैला बे लकडाउननि थाखायनो दखान सखानावबो जुंखाम दङमोन बेखौ फानहैनो हाला फाननानै आरो बायनानैबो लाबोफिननो मोनला आरो फानहैबाबो रावबोखौनो बायला जि जारला जाबाय आबौ अननानै आंखौ नायहरदो आंनो माइरं सेरसे हरथार आबौ अननानैब्लाबो हाबाब फिसौ नोंबो माथो बिदिसो जानानै दङ आंहाबो बिदिनो जानानै दङ फिसौ माइरंआनो गैला एसेल'थारसै हा नोंनो आङो बेखौ हरबा आंहा माखौ जानानै थांनानै थानांगौ आं हरनो हानाय नङा फिसौ नों दस्रानाव बिहैदो थां आं हरनो हानाय नङा आबौलै थेवब्लाबो एसे अनदो आंनो एसेबाबो हरथारदो माइरंखौ नांगौबा आंनो मोनजायाबाबो हरजाला गथ'आल' मोनजाथोंथारसै आबौ एसेबाबो हरथारदो सिखार फिसौ सिखार आं मालाय बोराय मानसि फिसौ दा आङो माइरंखौ नोंनो हरोब्लाबो आंहा दा मोनायाव माखौ जानांगौ आंहानो एसेल' दंथारो फिसौ आङो हरनो हानाय नङा फिसौ आंखौ निमाहा होदो आं हरनो हानाय नङा दे अब्लालाय आबौ हरनो हायाबालाय माथो खालामबावनो आं दस्रानाव बिहैसै बिहैदो थां फिसौ बिहैदो दस्राफोरनावनो मोनबाय बायगोन खोमा दे बे लकडाउनावलाय माइरंबो गैला मैगं थाइगंबो गैला संख्रि फानलु हालदैयाबो जोबनानै थांजोबबाय रावनावबो बिबाबो मोना माइरं सेरसेखौनो सोरनाव बिबावनांगौ आंलाय दखानाबो लकडाउननि थाखायनो बन्द फैसाबो गैया दखानफ्राव थांबाबो बुजानानैसो हरो पुलिसफोरजों खामला हाजिराखौनो रावबो मावहोला मावनो थांबाबो दा फैसो होनो बे
कर'ना भाइरासानो आंनि जिउखौ गासिबो सिलिंखार खालामजोब्बाय खामला हाजिरा मावनोबो मोनला माइरंबो बायनानै जानो हाला दखान सखानबो बन्द जाजोब्बाय माबा बायनो थांबाबो पुलिसफोरजोंसो बुजायो आरो माबा फानहैनो थांब्लाबो लाथें फेथें खालामनानै गारसारला जोबजायो पुलिसफोरजों रावबो बायफैला कर'नानि थाखायनो रावबो बायफैला ओरैनो लस जाजोब्बाय आरो माइरंफोरबो गैला आंहा जोबनानै थांजोब्बाय मा जाबावगोन सोरगुरु आंना फिसाया माइरं लाबोदो होनदोंमोन मोखां मुखैनानै थानो हानाय नंला बियो बेसारा आं मा मोखाङै नुजाहैबावनो न'आवलाय माइरंबो लांनो हाया मालाय आङो बिदि गाबनायजों जानाय नंला नङाबा दानो गथ'आ थैखेसिगोनसो आङो माबा मोनसेबाबो खालामथारनांगोन जानाय नंला माबा मोनसे खालामथाराबा जानाय नंला माबा मोनसे खालामथारनायबाबो लाबोथारनांसिगोन माइरंखौ मादै न'आव दंना गैयाब्रा रावबोलाय आयु आदैया बबेनिफ्राय फैलाबायखो कर'ना गोनाङावलाय गिलु बालु खाथियाव थाया एसे गोजानाव थानानै रायलाय दे जागोन दे मादै गोजानाव थाबाय मानोबा फैदोंमोन आदैयालाय कर'ना गोनाङाव मानो बेरायलाबाय थाखो नोंहा मास्क गाना मा गानानो बहा बेरायनानै फैखो नोंलाय माबालाय मादै बेरायनायालाय बेरायाखै आङो मानसिफोरनि न'सो हाबबोदों आङो मादैलाय अननानै एसे हेफाजाब खालामदो मादै अननानै आंखौ हेफाजाब खालामदो मादै नायहरथारदो आंखौ नायहरथारदो मादै मा जाखो आदै मा आंखौ हेफाजाब खालामदो मा आंखौ नाहरदो होनबाय थाखो नोंलाय आंलाय नोंखौ नाहराखैबा माथो नाहरगासिनो खाना दालाय नङालाय मादै आंखौ हेफाजाब खालामदोसो होनदों आङो नाहरनो थिननाय मानि आंखौ हेफाजाब खालामदोसो होनदों बिदिसो आरो मा हेफाजाब नांगौ नोंनोलाय मा हेफाजाब नांगौ माबालाय मादै अननानै आंनो माइरं सेरसे हरदो अननानै आङो आंनि जुंखाम खरलबसेखौ फाननानै नोंनो माइरंखौ होफैफिनजोबथारगोन मादै माबालाय मादै आंहा गथ'आ मैया मोनानिफ्रायनो ओंखामखौनो मोनजाथाराखै दासिमबो ओंखाम उखैना थानो हाला आंना फिसाया बिराद जारला मादै ओंखामबो गैला माइरंबो गैला आरो मैगं थाइगंबो गैला बिराद जारला जानानै दङ आंहा लकडाउनाव थाखा फैसायाबो आखायाव गरसेबो गैला आंना मादै आरो मा जाबावगोनथाय खामला मुजिरा मावनो थांब्लाबो रावबो मालिकफोरा मावहोला कर'ना जानायनि थाखायनो कर'ना जायो कर'ना जानो गिनानैनो मावहोला रावबो आयौ आदै नोंखौ गिबायसो आङो नोंबा बहा सोरनाव माइरं बिनानै फैखो दा आंनियावसो फैबाय नोङो कर'ना लाबोखाना माखो गिबायसो आङो खाथियाव नाथा नोङो एसे गोजानाव थांबाव आङो ना माइरंखौ हरनो हानाय नङाहाय आदै आंहानो जानो गैया ओरैनोबा बहा बायनो बहा मानो आंहानो ओरैनोबा बायनानै जाखायो आरो दखान सखान बन्द आंहालाय बहा बायनानै मोननांगौ ओरैनो हरबालाय हरनो हानाय नङाहाय आदै थांफिनदो मादैलै मानो बिदि सानखो नोङो हरदो अननानै आंहा गथ'आ रसा नांनानै दंथारो न'आव ओंखाम उखैनानै थानो हाला मैया हरनिफ्रायनो जायाखै गैयाहाय हरनो हाया आङो बे लकडाउनाव आंहालाय माखौ बायनानै मोननांगौ ओरैनोबा दखान सखान बन्द आंहानो बायनानै जाखायो ओरैनोबा आं नोंनो हरबाथाय आंहा मा नांगौबा बहा मोननांगौ जाखो मादैया हरमारला होनबा माइरंखौ आंनो आं हरनो हानाय नङाहाय आदै थां दा फैसै थांदो हरनो हानाय नङा आङो हरनो हाया आंखौबाबो बिथाबबाय थायो थांदो बाबुआ गैला जोंना ओंखाम उखैनानै रानथाब थैलांबाय मा बिमा आंनि थाखायनो जाजोब्बाय बिदि बाबुआ गैला जोंनिया आंनि थाखायनो आङो एथ' बिबाय मानसिफोरनाव आङो माइरंखौ न' थाङै नाथाय रावबो हरा बिनिखायनो आङो थाब सफैनो हायाखैमोन बिमा एथ' नेदोंमोन बेखौनो फैगोन साननानै जेबो गैयिनि गथ'आ रानथाब थैलांबाय बिमा जोंनि खावरि मानसिफोरखौ रावबो नायसना रावनिफ्रायबो हेफाजाब बिबाबो मोना एसेबाबो अना जोंखौ रावबो नाया जोंनि खावरिया मानसि नङा नामा जोंनि खावरिखौलाय सोर अनो बे दुनियायाव खावरि मानसिखौ बयबो मुगैयोसो जुमुदै मुजुयोसो बर' बिमा फिसाखौ नायनो आङो फिसानि महरखौ नायनो आं
आङो बोरो बहा दङ आंनि फिसाया बोरो बहा दङ बाबुआ बोरो बिमा बोरो उसुं सेराव दङ फिफा उसुं सेराव दोनहैबाय आङो आयै फिसा आयै फिसा नों मानो जोंखौ गारनानै थांखो आयै आं नोंनो ओंखाम लायनो थांदोंमोन नाथाय मोनबोस्लाबैयाव नों जोंखौ गारनानै थांबाय नों नङाब्ला जोंहा मा जागोन नों गैयाबा जोङो बे दुनियाव थानाया थांना थानाया मा लाब जोंखौ रावबो नाया फिसा जोंखौ रावबो अना नों गैयाबा जोंबो थैगोन नों गैयाबा जोंबो थैनोसै फिसा बिमा आं थैनोसै देगाजों सिथारनानै गावखौनो गाव फिसा गैयाबा आङो थांनानै थानानै मा लाब आं थैनोसै नों थैना थैया आं मिथिया